खुलुमबाय आंनि अनजाग्रा बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन। आं दिनैबो मोनसे गोदान टपिक लानानै फैलायबाय। बेनो जाबाय जाय इसोरनि गोथां बाथ्राफोरखौ खोनासङो बिसोरो बासायजानायखौ मोनो। लामाया जोबोद गाज्रिमोन, गोजौ गाहायमोन आरो बे लामानि दालाङाबो ओरैबादि गाज्रिमोन, जिहं फाहं ससेयानो गैयामोन। आरो बे लामा सेरावनो सासे काथलिक फादार आरो सासे पास्टर बिसोरो ज' जानानै मिनि रंजायै ज'यैनो लामा सेराव दैज्लां बोथोरखाय ना बोनदोंमोन। आरो जायनो बे लामाजों फैदोंमोन, मटरजों नङाब्ला मटर साइकेलजों नङाब्ला साइकेलजों नङाब्ला थाबायनानै, काथलिक फादारा वार्निंखौ होयोमोन, हे बे लामाजों थांनो नाङा, बे लामाया जोबोद गाज्रि, दालाङाबो जोबोद गाज्रि, ससे दालाङानो गैया। आरो दसेनि उनाव सोरबाफोर आरो मटरजों फैयोब्ला पास्टराबो बिसोरखौ वार्निं होयोमोन, हे बाबु नङाब्ला नानि नङाब्ला बेजों थांनो नाङा। मानो होननानै बुङोब्ला बे लामानि दालाङा ओरैबादि गाज्रि, ससेयानो गैया। बेबायदिनो बे फादार आरो पास्टरा जायनो फैयो बिसोरखौनो बिसोरो वार्निं होनानै मोजाङै बुजायनानै थिनहरफिनदोंमोन। आरो दसेनि उनाव सासे सेंग्रा गोदान एनफिल्ड लानानै मटर साइकेलखौ बुं साखोनानै बियो फैगासिनो दङ, ओरैबादि स्पिड। आरो बेबादि समाव फादाराबो आरो पास्टराबो ओरैबादि होख्रावबाय, हे बाबु बाबु बे लामाजों थांनो नाङा, बे दालाङा ससेयानो गैया। नाथाय बे सेंग्राया बे फादारखौबो आरो पास्टरखौबो खोनासङाखिसै, नै होननानैसो बियो बुं थांबाय। दसेनि उनावहाय ख्रां ख्रां खुंख्रां बियो मा जाहैबाय, दालाङाव बियो खांग्रां खुग्लुब जाहैबाय, मटर साइकेला बोजों मानसिया बोजों, आरो बियो अन दा स्पट बियो थैबाय। अब्ला नायदो, जुदि बे सेंग्राया बे फादार आरो पास्टरनि वार्निंखौ खोनासङोमोनब्ला बियो बेबादि एक्सिडेन्ट जानाय नङामोन, अन दा स्पट जानाय नङामोन। दा बेनिखायनो आंनि अनजाग्रा बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन, जोंनि इसोरा जोंनि खाथियाव डाइरेक्ट गावनो फैनानै जोंखौ वार्निं होफैया। इसोरा फादारफोरनि थ्रुयै, पास्टरफोरनि थ्रुयै, माखासे हाफ्रामफोरनि थ्रुयै, फालक फालिका प्रसारक प्रसारिकाफोरनि थ्रुयै, आरो बिमा बिफाफोरनि थ्रुयै, आरो गेदेर गोलावफोरनि थ्रुयै, बिदा बिब'मोननि थ्रुयै, बेबादिनो इसोरा दिनै जों साफ्रोमखौबो वार्निं होगासिनो दङ मोजां गेबें लामाजों थाबायनो थाखाय। आरो बे बाथ्राखौ जों बाइबेलाव फरायोब्ला नायोब्ला गोबां पदआवनो जों फरायनो हायो। आं दिनै मोननै पद नोंथांमोननि सिगाङाव आं फरायथिनो सानदों। बेनो जाबाय माथाइनि 7:24 सिरियाव, जायफ्रा आंनि बाथ्राखौ खोनासंनानै आंनि फोरोंनाय बायदि मावो, बिसोरो गोगोम अन्थाइनि सायाव गावनि न'खौ लुनाय सासे गियानि बादि जागोन। आरो आं नैथियाव बेखौनो फरायबावनो सानदों, बेनो जाहैबाय गोथार लुकासनि गाहाम खौरांनिफ्राय 10:28 सिरियाव जों मोननो थाङो, इसोरनि बाथ्राखौ खोनासंनानै जायहा बिनि बोसोनखौ फालियो बियो बोर होजाग्रा। अब्ला नायदो आंनि अनजाग्रा बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन,
जुदि जों इसोरनि बाथ्राखौ खोनासङोब्ला, गिदिर गोलावफोरनि बाथ्राखौ खोनासङोब्ला, फादारफोरनि, सिस्टारफोरनि आरो माखासे फोसावग्राफोरनि बाथ्राखौ खोनासङोब्ला, पास्टरफोरनि आरो हाफामफोरनि बाथ्राखौ जोङो मोजाङै खोनासङोब्ला निस्सय जों बासायजानायखौ मोनगोन। बिदिब्ला फैदो जों दिनैनिफ्राय इसोरनि बाथ्राखौ खोनासंदिनि आरो गिदिर गोलावफोरनि बाथ्राखौबो जोङो खोनासंदिनि। हामबायसै, खुलुमबाय आरो गोजोन हर।